भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेरगाव ओनसोलारि गेलेमु आफादनि बानजायनायाव भेरगावआव दिनैनिफ्राय 17 बोसोर सिगांनिफ्रायनो बे जोलुर बादायलायनायखौ होदों आरो देग्लाय 17 बोसोरनि दिनै जोबथा बादायलायनाय आरो बेवहाय आसाम राइफल वुमेन एफसि आरो कार्बि आंलं वुमेन एफसि गोख्रों मोननै दोलोआ गेलेगासिनो दङ। जोबोद गोजोननाय बाथ्रा जे जोंनि हौवासाफोरनि थाखाय गुबुन गुबुन गेलेनायखौ गुबुन गुबुन क्लाबफोरा गुबुन गुबुन एसोसिएशनफोरा इनिशिएटिभ लायो आरो बादायलायनायबो खुङो, नाथाय आइजोफोरनि थाखाय बिदि जुनियाहै बिदि इनिशिएटिभ लानाय बा बिदि बादायलायनाय खुंनाया खोब खम। दिनै भेरगाव ओनसोलाव बियो जाबाय थानाया बे जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे जोलुर बादायलायनायखौ जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जोहोलावजो बिथांमोननि गोसोखांथियाव होनाय जायो आरो जोंनि भेरगाव ओनसोलनि इन्टेलेक्सुवेल गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोरनि खावलायनाय बायदियै जोंनि बिटिआर सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ फैबाय थानाय बोसोरनिफ्राय 5 लाख रां होनानै बे गेमखौ सालायनायनि थाखाय रेकारिं होनाय जागोन। जिहेथु जोङो बिटिआर सरकारनिफ्राय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ दासिम मोन 12 बेबायदि टुर्नामेन्टखौ 5 लाख रां होनानै खुंनाय जायो। थिग बिदिनो नैबे भेरगावनि वुमेन ट्रफिखौबो फैगोन बोसोरनिफ्राय 5 लाख होनानै बेखौबो खुंनायनि बेब'स्था खालामना होनाय जागोन होननानै जों फोसावनाय जादों। आइजो होननायल' नङा, हौवाफोरनिबो दिनैसिम जोंनि बिटिआर सरकार बा बिटिआरआव बेबायदि एकाडेमिखौ जों नुनो मोनाखै। जोंनि सरकारनिफ्राय जोङो बे बोसोराव मोननै एकाडेमि खुलिनो थाखाय जों प्रसेस खालामबाय थानाय जादों। क'क्राझार आरो बाक्सायावहा बाहाय मोनसे वुमेननि आरो मोनसे बयसनि एबा जेन्ट्सनि जों खालामनो नागिरदों। दा बेखायनो फैबाय थानाय समावबो जोङो हौवाफोरजों समान समाननो आइजोफोरखौबो गेलेनायाव खाबु होनो थाखाय जोङो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नाजानाय जादों।